दा जों बेयावनो थांनो नागिरदों माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि ओनसोलनि सिङाव थानाय सिमियन नार्जारिनि बिसाज्ला आरो बियो थांनाय 2024 मायथाइनि 5 जुलाइआवहाय बियो जोनोम जादोंमोन। दा बियो फैनानै बियो दिनै 2025 मायथाइनि बे जुलाइ दाननि 5 अक्ट'सिम मोनफैबाय आरो थामहिनबा दिनै बियो बोसोरसे जाबाय। दा बिनिनो दिनै बियो बार्थडे सेलिब्रेसन खालामनाय जादों। बेनिखायनो बे बार्थडे प्रग्रामा अबसे सिम्पल जागोन माने गामियारि हिसाबैहाय बेयो जास्ट साधारन जागोन। टाउन सोहोरनि बायदि बियो हाइफाइ जानाय नङा। जास्ट जोंनि गामियारि होननानै मिथिब्ला ओरैनो साधारन बेफोरबायदि जायो आरो बेफोरबायदि एसे एनै जानाय आयजनफोर खालामो आर'ज खालामनायजों बे उन्दै गथ'नि थाखाय आर'ज खालामनो हायो। बेफोरबायदि आरो जाहाथे बियो उननि समाव देरदेखोन देरनानै समाजनि आरो रायजोनि सासे मोजां मावग्रा जानो हायो। बिनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामनाय जायो आरो बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना दिनैनि बार्थडे प्रग्रामा माबायदि जागोन। दानो आं नोंथांनो देखायनो लाबाय। मेन लकेसनाव मोनफैबाय नैबेनो जाहैबाय नै माने ओरैहाय ओंखाम संदों आरो ओमफ्राय ओरैहाय बोरमा खासि गोदागासिनो दङ, अमा बेदरबो दङ ओमफ्राय बोरमा खासिबो गोदागासिनो दं आरो नैबे माने फंबायमोनानो जाहैबाय नै बेदर गोदाग्राबा नायदो। माने थै इदिया सेल जायोरा जानो इदिया दान थाङो होनसै नोङो दान सोरबोरै लांफैनो हे अजादेरा दाबो माबा माबि फुनना जाय बिमा बिफाया गथ'खौ बाप्तिस्मा होनाय समाव बांसावबाय इसोरा बोरखौ होनानै निफ्रायबो थैदोंसै। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. बेबायदि मोजां प्रग्रामखौ खालामनायनि थाखाय फोरबोआ बयनिबो गावनि बोरखौ होथोंसै। दा बे समाव दिनैनि दिनाव बे रिंखां नार्जारीखौ फोरबोनो जों गथायगोन। बे गथ'खौ फेदेरनाय गथ'खौ खांनाय गासै शिक्षा दीक्षा फोरोंनायाव फोरबोआ बोर होनानै जेब्लायबो नेफ्लायनाय बायदि दा बे समाव Happy birthday to you. Happy birthday to Ringkang. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Ringkang. Happy birthday to you. जों रोजाबनायफोरजों आफानि मिखां बाथ्राफोरखौ जों खोनासंबाय। इसोर आफा बेनिखायनो नोङो जोंनि गासैबो प्रग्रामाव नोङो लोगोसे थानानै फोरबो नोङो जोंखौ सहाय खालामनायखाय नोंखौ हामबाय होदों। दा नैबे समाव आफा जों मोनसे प्रग्रामखौ जोङो
मावनो लानो बे समाव थामथिम जादों फोरबो नोंनि मुङाव आफा दिनै बे थांना थानाय समाव नोंखौबो समबादि खुलुमनो सिबिनो बाख्नायनो दान होलांनो मान होलांनो हानायनिबो नों आशीर्बाद हो आरो दिनैनि बे नोंखौ हामबाय होनायनि दिन आरो बे गथ'खौ नोङो बोसोरसे मानि दैदेननानै लाबोनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनायनि दिन आरो फैगासिनो दं फैबावनाय दिनफोरखौ बारलांबावनांगौनि थाखाय नोंनाव बोर बिफा बावदों प्रभु आफा नों बे बोरखौ होदो आफा बे नोंखौ खुलुमनाय हाबाफारिजों लोगोसे बे न'खरा प्रेम भजनि थाखाय जानाय लोंनाय गोबां खरसा खालामनानै दिनै थामथिम खालामगासिनो दं आफा अनलायनायनि गेजेरजों जे थामथिम खालामजानाय गासै आयजनफोरखौ जोङो जाज्लायगोन बेयावबो नों गोथार खालामदो बोर होदो बे आहारफोरखौ जानानै जोंनि देहाफ्रा बोलोगोरा राफोद गोहो बोलो मोननो हानाय बादि आरो गाव गावनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मावफुंनो बोलो मोननाय बादि Mà